हेलौ लोगोफोर माब्रै दङ? गोबावसैमोन इउटुबावहाय भिडिअ आपल'ड खालामैया आरो लाइभ फैयैयाबो बिराद गोबाव जाबायमोन। दिनैहाय खनसे लाइभ फैनाय जाबाय। गोबावजों मा होनो लाइभ मावफैयो आरो सम माब्रै दङ लोगोफोर आंनि फल'वार्सफोर जाय जायफ्रा आंखौहाय सापर्ट खालामबाय, साबस्क्राइब खालामबाय आंनि चेनेलखौ, नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों आङो थेंक्स साबायखरनाय थाबाय। बेबायदिनो आंखौ नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय था आरो नोंथांमोनाबो नोंथांमोननि लाइफआवबो जिबनावबो जाहाथे गासैबो खामानिफ्रा साक्सेसफुल जाफुंलांजोबथों बेखौनो आं इसोरनावहाय आर'ज गाबो। लोगोफोर नोंथांमोननि अननायजोंनो दिनै आंना साबस्क्राइबा दिनैहाय 20,000 साबस्क्राइबार मोनबाय आरो बाराबो जाबाय 28,000 नोंथांमोना आंखौहाय सापर्ट होबोबाय। नोंथांमोननि अननायजों, नोंथांमोननि मददजों, नोंथांमोननि बे फिंगारजोंहाय साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे आं दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव सासे एसेब्लाबो साक्सेसफुल जानो हाबाय आरो बेनि थाखायनो नोंथांमोनखौ आं हाजासे थेंक्स होसै, धन्यबाद होसै आरो नोंथांमोना आंखौहाय अनलांबावगोन आरो अनबाय थागोनखौ आङो नोंथांमोननिफ्राय आसा थिबाय एबा मिजिं थिबाय। आरो नोंथांमोनखौबो आङो सापर्ट खालामनो गोसो दङ। माबाफोर आंनि चेनेलावहाय नोंथांमोना कमेन्टफोर हरोब्ला, नोंथांमोना कमेन्टफोर हरनानैहाय माबाफोर बुंहरोब्ला इउटुबनि बारे फोरनि थाखैहाय नोंथांमोना सोंहरोब्ला आङो नोंथांमोननो रिप्लाय हरगोन आरो आङो जिनाखि रोङो, जिनाखि इउटुबनि बारै आङो एसेब्लाबो मोनथियो, जाखि आङो मोनथियो बेखौनो आङो नोंथांमोननो खोन्थाहरगोन, फोरमायहरगोन। दा बयबो लोगोफोर नोंथांमोना मोजाङै दङना ने? आं आसा खालामो नोंथांमोना गासैबो आंनि साबस्क्राइबारफ्रा, आंनि फल'वारफ्रा जाहाथे बयबो नोंथांमोना मोजाङैनो दङ होननानै आङो मिजिंथिबाय। रावबो संसारखौ नागारनानै थाङाखै होननानै आङो आसा थाबाय। जायफ्रा आंखौहाय साबस्क्राइब खालामबाय नोंथांमोना बयबो बे 2026 इयारखौ, बोसोरखौ बयबो लोगो मोनदों होननानै आङो फोथायनाय दङ, आङो मिजिं थिबाय। दिनैहाय लोगोफोर एसेयावनो होमब्ला दोनथ'सिगोन आंनि लाइभ फैनाया। हामथ'बाय लोगोफोर, बाय बाय।